जोङो बाहाय दान्दिसे फट'शुट खालामदों आरो बिसोर जाहैबाय आंनि आंगो लोगोफोर। फट'खौथ' खेबजादोंमोन, नाथाय आंथ' मोनसेबो स्टाइलनि थानो रोंखाया नालाय, अब्लाबो साइडआव थाफाबाय आरो जोंहा गाहाय सारखौबो लाफाबाय। नै नायदो, जोंना फाइल लाहोबाय आरो बेनिफ्राय आर'नाइबो गानहोबाय, बेनिफ्राय मनाबो गांसे लाहोबाय आरो जोबोद समायनाय नुबाय। आर'नाइया मोजाङानो उल्था जाबाय। आरो बाहायबो ज'यैनो मोनसे ग्रुप फट'शुट खालामबावबाय जोङो। फट'शुट खालामनाया जोबथ'बाय। दुखुआवबो लोगोनो सुखुआवबो लोगोनो अ जिसु अनसुला आफा। दुखुआवबो लोगोनो सुखुआवबो नैबे समाव ब्रादार बिलिफां एन्ड ब्रादार विल्सन बिथांमोनहा उन्दैफोरखौ माबायदि गियानि जानांगौ आरो जोङो गाव गावखौ माबायदि फोसाबनांगौ बेनि सोमोन्दै फोरोंगासिनो ब्रादार बिलिफां एन्ड ब्रादार विल्सन बिथांमोनखौ। जोङो बयबो स्टुडेन्ट नङा होमबा? आंबो स्टुडेन्ट, आरो गासिबो स्टुडेन्ट जानो लुबैयो। Our Father in heaven, hallowed be thy name. Thy kingdom come, thy will be done, as it is in heaven. Give us this day our daily bread. बेबायदि जोङो मेथ्युआव मोनो बेखौहाय बेबायदि माखासे आर'जफोर दङ बेखौ खालामनो हागासिनो। बुजिबायना आं मा होनदों? थाजुमाबो नाहरदोब्रा ओरैहाय। मानि थाखाय उन्दुनो मोनाखै? जेनथुर सालायदोंमोन खाथियाव। नि जेनथुराबो दं आरोबाव जोङो जोबनायनि लास्ट मोनसे फट'शुट लाबावबाय आरो बेनो जोबथा फट'शुट खालामनाया। जोबबावनांगौ नामा?
दोंग्रोब जायो सिरियाल O Jisu जेरै दं बिदिनो नोंसोर Onsulah apa जेनेबा मेथाइ खननाय